हाबा जाबाय जुदि बेलेग कास्टजों सारनेमा सोलायदो बिनि दा संसार जादो जोंनि कास्टनिफ्राय गारनानै थांखाबायबालाय जोंनिफ्राय मानो सापर्ट नांबावगौ बयनिबो सिगां गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय एक्चुअली आं बाथ्रा बुंनायनि सिगां ससे नैबे मोनसे भिडिअखौसो ससेब्लाबो होनो नागिरदों आं बेखौ फेसबुक पेजआवसो मोनदों दै नैबे जिहेतु अंकसिता बर' ना बिनि सायावसो थ' ससे नायग्रोनि बिनि उनावहाय जों बाथ्राखौ उनावहाय जागायजेनलांनोसै बे जाहैबाय अंकसिता बर'नि सोमोन्दै जों मानो सापर्ट खालामनो गोबाङानो पर्टेलावहाय अंकसितानि बाथ्राखौ होदों बा बक्सिं गेलेनायावहाय देरहाजानायनि बा माखासे बाथ्राखौ निउस पर्टेलावहाय जों फोरमायबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो सापर्ट खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंनायखौबो जों नुनो मोनदों दिनैल' नङा बिथांमोनखौ दिनै गोबां बर' रायजो राजानि मदद दं सापर्ट खालामदों आरो लोगोसे बेल' नङा अंकसिताल' नङा गुबुन मानसिफोर बै समावहाय डान्स इन्डिया डान्सआवहाय देरहाबोनाय ना बर'फोर ओमफ्राय बिसोरो मा खालामदों दिनैहाय देरहाखांनायनि उनाव लासैनो नन ट्राइबेल जायो ट्राइबेल हारिया नङा होमबा बेफोरबायदि होनबा जों बबे बिथिङाव बर' रायजो राजाफ्रा सापर्ट खालामाखै खालामनांगौ आं बेखौसो बुंनो लुबैदों आं मैया दाखालिनिफ्रायबो नैबे भिडिअखौबो लाबोनाय जादों जे टिपकायाव जिहेतु गार'आ मुस्लिम हाबा लानानै बा गामिनि रायजो राजाफोर बा बेफोरजों न' सिफाय जाना होनाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरजों बा गुबुनफोरजों आरो सावरायलायनानै बिनि सायाव माखासे भिडिअबो लाबोनायबो जादोंमोन एग्जाम्पलाव दिनैहाय बांलादेशनि बाथ्राखौ लानानै आं बुंदोंमोन आरोबाव जोंनि नैबे बे डान्स इन्डिया डान्सआव मोसानानै बिथाङा दिल्लीयावबो थायोमोन जेब्ला दैजिं फेस्टिभेल जादोंमोन बावहायबो मोसाफैदोंमोन मोसाना दिन्थिफैदोंमोन रायजो राजानि गेजेराव दिनै बे आइजोआबो दिनैहाय ट्राइबेलमोन नाथाय बियो मा गुबुन हारिजोंसो हाबा जाहैनायखौ जों नुनो मोनदों होनबा जों बर' हारिया ना फरायसा आफादानो सापर्ट खालामाखै माखासे बिथिं जों ट्राइबेलनि जोंनि माखासे बिथिङाव एज ए बेक्ति नङा एज ए जाथि हिसाबै जों नायनो थाङोब्लाना बेफोरखौ लासैनो धंस खालामनानै होनो नागिरदों जों बर'नि गेजेराव फुटबलावनो होन बा बक्सिंआवनो होन बा काराटेयावनो होन नङा होमबा मानो सापर्ट खालामो गोबां बिथिङावनो खालामो नाथाय गुबुन नन ट्राइबेलफोरजों ब्लड खारो बिनि उनाव बैनि फिसाफ्रा मा लिरगोन बर' लिरगोन ना नार्जारि लिरगोन ना दैमारि ना बसुमतारी बेफोरबायदिखौ लिरा ओंखायनो जों साननो गोनां जानानै फैदों सोरनिबा थाखाय सिरियास नङाबो जानो हागौ नैबे मोनसे भिडिअ आरो सोरनिबा थाखाय गोनांथिबो जानोबो हागौ थ' जों दिनै एसटिफ्रा ना जों बर'फ्रा जोंनाव दावहा होनायनि समबो फैयाखै दा दावहा होनायनि बा होसिख्रावनायनिबो सम फैयाखै थ' दिनैहाय बेफोरबायदिनि खेथ्रआवहाय बेफोरबायदि बिथिङाव जोंनि बर'फोरा जेसेबां मुंदांखा जाहैगोन आइजोफ्राना दा जेसेबां ओंखारो आइजोफोरनि गेजेरावसो ओंखारो हौवाफोरनि गेजेराव गोबां खम ओंखारो आं बारा बाथ्रा बुंनो सानाखै गोलावबो बुंनो सानाखै देहा हिसाबै बारा थिग नङा मोजां नङा एकदम उइक जानानै दं दाखालिनिफ्राय जिहेतु अखाबो सिजाबाय गरम दै वेदार चेन्जनिफ्राय ओमफ्राय ओरैबायदि जादों बावहाय एसे दुखु नाङो आरोखि होनबा जों बबे बिथिङाव सापर्ट खालामाखै ओरैनो जों माखासे बिथिङाव सापर्ट खालामनांगौ होनलायबाय थानानैथ' जेबो लाब गैया सापर्ट खालामनोबो मालाबा बायो बै बामोन हारिनि बै बामोन गुस्थिनि मानसिफ्रा जोंनि बर'फोरखौ दा जों बर'नि गेजेराव ओंखारो गोबां दं नाथाय ओरैबायदि माबायावसो लाना थांखायो माने मोनसे फिल्माव नुदोंना माने आसामखौ जुदि एसे मुंदांखा खालामोबा खुखन्थान होननाय मोनसे फिल्माव नुदोंमोन ना फैला आरो मेन्देला मोननियावहाय नैबे मोनसे रावा जानानै फैदों जुदि माबा मोनसे मावोब्ला बर' सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा
अब्लाना बियो उदन्द जुबक होननानै सोर लिरगोन बै बे गुबुन हारि बै बामोन गुस्थिनि बै जाथिया बै हारिया खालामगोन जोंनि मुस्लिम हारिनो एसामिस मा मुस्लिम मा रावाथ' एखेयानो बेखौ नायनो थाङोब्ला आरोखि थ' गोबां बाथ्रा बुंनो सानाखै दिनै सापर्ट खालामनायनि बेलायावहाय मानो सापर्ट खालामाखै जानांगौ बिथांमोना दिनै मोननैसो पर्टेलावहाय आं नुदों सापर्ट खालामनांगौ होननानै दैदेनगिरिफ्राबो खालामदों सापर्टखौ बै समाव नाथाय दिनैनि दिनावहाय जाय मानसिया दिनै अंकसिताया दिनैहाय गुबुन ट्राइबखौ हाबा लादों ना खिन्थु आपार आसामाव बेबो मोनसेखौ सिन्था खालामनो नायनायाबो मोजां सोरबा टाइटेला आलादा जायो नालाय बिसोरनो खिन्थु एसटि मानसिफ्राबो बे नन एसटिफोरनि टाइटेलाखौ लाहैयो जों बेखौ एसे नायनोबो गोनां जायो मालाबा थेवबो जों एसे साननांगौ जायो बैनि गथ'फ्रा दिनैहाय बर' लिरथारगोन ना आरो बै बे सासे मोसागिरि ना दिल्लीयाव थायोमोन सानसे समाव बेखौ बर' रायजो राजाफ्रा मानो सापर्ट खालामाखै दिनै सापर्ट खालामनायखायनोथ' दिनै बैसिम सौहैदों नाथाय बै सापर्ट खालामग्राफोरखौ दिनैहाय बै आइजोआ दिनै मा खालामदों जों बर' जायफोर सापर्ट खालामदों जों दिनै बेफोरबायदियाव गोजानो इन्डिया डान्सआवहाय बेफोरबायदियाव जुदि मोसानो जुदि एसे मोजां थाङोब्ला जों एसेब्लाबो सापर्ट खालामो जों बेफोर बिथिङाव जेबो गैया थेवबो बर'निनो फिसा एसे मोजां मा खालामो लास्टआवहाय मा खालामहैयो बिसोरो दिनै बै आइजोनि गथ'आ दिनै बर' लिरगोन ना नार्जारि लिरथारगोन ना कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय नैबे सासे दिनै बक्सिं गेलेनानै दिनैहाय गोजौ थाखोआव एसेब्लाबो दंहैयो थ' दिनैहाय बिनि गथ'फ्रा नों बर'नि बिमानि टाइटेलखौ लिरगोन ना बिफानिखौ लिरहैगोन आइजोफ्राथ' दिनै गुबुन हारिजों हाबा जाहैनाय लोगो लोगोनो बा हाबा जाहैनाय लोगो लोगोनो बै फिसायनि टाइटेलखौसो लाहैनो गोनां दिनै जों एसे साननो गोनां जानानै फैदों होनबा दिनै जों बेफोरबायदि बिथिङाव नायोब्ला जों बर' जाथि हिसाबै थांना थानांगौआ बेसेबां गोब्राब जानानै दं आरो नेक्स्ट जेनेरेशनफ्रा दावहाया मा बुस्थु ना सोमावसारनाया मा बुस्थु बेखौ मालाबाबो बुजिनाय नङा आरो मोनथिनायबो नङा खारन दिनैनि दिनाव जोनोम जानाय लगे लगेनो गुबुन हारिनि रावखौ रायलायखायो हिन्दीया ओरैबायदि स्पस्ट रायलायो होनबा जों बेफोरखौ नायनानै दानि नेक्स्ट जेनेरेशन जोंनि फिसौनिबो फिसौफ्रा दावहा होननाय जिनिसखौ बा बर' हारिया दिनै सानसे समाव दावहा नांदोंमोन बेफोरखौ बुजिहैगोन ना कमेन्ट खालामनो दाबाव आंनि सानफ्लांबाय थादों बेखौ सम जोंनिख्रुइथ' जों थौले मेलेमजों एसेब्लाबो बेखिनि बाथ्राखौ जों सिन्था खालामो सानो जों लिरनो रोङाब्लाबो लेखा फरा गैयाब्लाबो जेबो गैयाब्लाबो जों बेखिनि बाथ्राखौ जों एसेब्लाबो सानो थ' जों बे सुबुंनि दहाय आं बुंखानाय बायदि बिनि भिडिअखौ ससे होनानै दिनै अंकसितानि सायावहाय बिथाङा मा फोरमायदों दान्दिसे खोनासंनानै लानि जों सापर्ट खालामजायो ना सापर्ट खालामजाया एसे जाथि हिसाबै जों सापर्ट खालामगोन जाथि हिसाबै खिन्थु जों बर' जाथिखौ जों बर' हारिखौ बेसेबां गाहाय थाखोआव खोख्लैगोन जों नैबे बिथिङाव एसे साननांगौ जानानै फैदों बेयावबो कमेन्ट खालाम सोर कमेन्ट खालामनो गोसो बैनि सुबुंनि बाथ्राखौ जों खोनासंनानै लानि बे जाहैबाय अंकसिता बर'नि सोमोन्दै जों मानो सापर्ट खालामनो why should we खुलुमबाय बयखौबो दिनै आं मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों दा बे कन्टेन्टआनो जाहैबाय आं दा सानदि माने पर्टेल निउसाव नुगासिनो बे जाहैबाय अंकसिता बर'नि सोमोन्दै जों बेखौनो बुंनो सानगोन जे अंकसिता बर' जाय मानसिया दा दस्रा कास्टजों माने हाबा जाहैबाय दा माखासे पर्टेल निउसाव बुंदों जे माने अंकसिता बर'आ अलिम्पिकआव थांनायखौ नोंथांमोना सापर्ट खालामगोन ना खालामा माबादि मोनदों माबादि मादों होननानै सोंदों जों मानो सापर्ट खालामनो
why should we मानो जों मानो सापर्ट खालामनो बेखौ बियो थांनानै जेनेबा ठीक আছে बियो जेनेबा जोंनि कास्टआव थानाय समाव बे गेलेदोंमोन जों सापर्ट होदोंमोन आरो बाबा हाबा जाहैबाय जुदि हाबा जाहैनाय बियो टाइटेलखौबो सोलायहैदो ना टाइटेलखौ सोलायहैदो जुदि गावहा जुदि मिन्थिखादोंबा जे माने बेलेग कास्टजों हाबा जानानै जुदि उनाव गारजागोन होननानै सानदोंबा ओंखायनो थारमाने मा टाइटेलखौ लानानै दंबाय थायो नामा सारनेमखौ जोंनि बर'नि सारनेमखौ हाबा जाबाय जुदि बेलेग कास्टजों सारनेमा सोलायदो बिनि संसार जादो जोंनि कास्टनिफ्राय गारनानै थांखाबायबालाय जोंनिफ्राय मानो सापर्ट नांबावगौ जोंनि सापर्ट मानो नांबावगौ अंकसिता बर'नो आरो बे पर्टेल निउसआव मा बुंबाय थादों मा सापर्ट होगोन ना होआ सापर्ट होगोन why should we and why should I मानो सापर्ट होनो जोङो जेसेबां मालाय कास्टजों हाबा जादों खिन्थु एसटिनि गासिबो मोनथायखौ बोखारजोबना होनांगौ बिसिनिखौ जेसेबां हाबा जादों एसटिनि मोनथायखौ बोखारजोबना होनांगौ आरे बाबा अनेक कास्टनि मानसिया जोंनावबो हाबा जाफैनाय दं आरे नार्जारि बसुमतारि ब्रह्म मुसाहारि मेल्ला माथो टाइटेल लाफैजोबो नोंसिनालाय मा गोदाव सोराव मा बेलेग कास्टजों हाबा जायोबा मा बर' नार्जारि बसुमतारि थाजोबो बेलाय ना ओरैनोबो माइरं एसटिनि माइरं जानो सानो नामा जोंनिफ्राय सापर्ट मोना बिदिया नेभार आरो पाब्लिकफोर रावबो सापर्ट दाहो बिदिखौ मालाबाबो सापर्ट दाहो बिदिखौ हाबा जाहैबाय जुदि बेलेग कास्ट जों हाबा जाहैबाय जुदि नोंसोर सारनेम सोलायदो बास बिन्दा माबा जादों बिनसा संसार जादों नोंसोरो आरामसे जोब्बाय खोथायानो जेबो जोंनिफ्राय सापर्टबो लुबैनाङा आरो इन फिउचारावबो दा लुबैथों एफा मोजां जों सापर्ट होबाय जों बयबो शेयार खालामदों नै ओरैबायदि उमुगा स्पर्ट्सआव बिराद मोजां नै उमुगा ओरैबायदि डान्स कम्पिटिशनाव देरहाबोदों नै ओरैबायदि हेन टेन जों बहुत सापर्ट होबोदों दा जोंनि कास्टआव मा मानसि मोजां गैयामोन नामा ठीक আছে हाबा जाहैबाय जों जेबो बुंला दे हाबा जाहैबाय जोब्बाय किन्तु सारनेमा सोलायनानै थाहै जोंनि सारनेम लानानै बेबायदि जेबो माबा खालामनो दासान नों गेम गेलेदों गेलेहै जों जेबो साना किन्तु सारनेमा सोलायनानै था एसटि नि मोनथायनिफ्राय जुदि बेलेग कास्टजों हाबा जाहैबायबा बेखौ नोंसोरो टाइटेलखौ सोलायनानै था मोजां संसार जाहै एसटिनि मोनसे मोनथाय मोननो दासान दा पाब्लिकआ कमेन्टआव हर मा सानो नोंसोरो थेंक इउ सो माच